आफादगिरि रबिराम बसुमतारी, नेहाथारि रुपसिं दैमारी। दिनै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै दाजानाय मावफुं आफादनि समायखिराखौ लाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदानै बिबान मोननाय गासै बिबानगिरि सोद्रोमाफोरनि बाहागो लानायजों समायखिरा लानाय फोरबो हाबाफारिया दिनै जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि नेहाथारि बिरदाव बर' लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि राजेश बसुमतारी आरो बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि आरो दख'रानि बारग' आफादगिरि सानजोहोलाव बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लानानै समायखिरा लानाय हाबाफारिया जाफुंसारो। मख'जाथावदि गोदानै दाजानाय मावफुं आफादनि आफादगिरि महरै रबिराम बसुमतारीया समायखिराखौ लायो आरो गाहाय नेहाथारि रुपसिं दैमारी बिथाङा समायखिराखौ लायो। दिनै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 2023 आरो 2024 बे मायथाइनि मावसमनि गोदान मावफुं आफाद, बे मावफुं आफादनि समायखिरा लानाय फोरबो बेवहाय बाहागो लानो मोननानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों। बे आफादखौ दाख्लै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरारि जथुम्मा आरो सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानिनो थान्दै मेलाव गोदान आफाद मावफुं आफादखौ दानाय जादोंमोन। गोबां थासारिखौ नोजोर होनानै दिनै दख'रा आफादा बे समायखिरा लानाय फोरबोखौ दिनै मावफुंबाय। आफादगिरि महरै रबिराम बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै रुपसिं दैमारी बिथांमोनखौ दिनै गोख्रोङै दख'रा आफादा मोननो हादों। आं आसा खालामदों जिल्ला आफादनि जानानै जि बिथांमोननि दैदेननायाव जि गोदान मावफुं आफाद, बे मावफुं आफादा दख'रानि जानानै, ओनसोलनि जानानै आरो माहारिनि जानानै नांगौबायदि रिप्रेजेन्ट खालामनो हागोन होननानै आङो गोरबोजों फोथायदों आरो बिथांमोननिसिम आं गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। मोनसे दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे गोथार आफादाव थानानै खामानि मावनाया गोरलै नङा। थेवब्लाबो जिहेथु रायजो राजानि मदद आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोरनि मददाव जिहेतु आंखौ बे 2 बोसोरनि थाखाय आफादगिरि बिबानखौ सायख'बाय। बे हिसाबै आङो बिथांमोननि मददजोंनो खामानिखौ मावलांनो नाजागोन। बेयाव बेबायदि मोनसे गुवार ओनसोलनि सासे दैदेनगिरि जानो मोननानै आं गावखौनो गोजोननाय मोनदों। राङापारा बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोआव थानाय जायफोर गामिफोर बा गामिफोरनि जे सोलोंथाइनि मानदान्दा बेयो नांगौ बायदि जौगायाखै। बे हिसाबैनो आं सानदों बे आंनि जिथु आफादगिरिनि बिबान, बे समाव आङो सोलोंथाइनि सायाव गोबां खामानिखौ मावगोन, फरायसाफोरनि थाखाय खामानि मावगोन। जेसेबां हायो सोलोंथाइनि जिथु मानदान्दा आं बेखौ एसे गोजौ थाखोआव लाबोनो सानगोन। बेजों लोगोसेनो समाजनि बायदिसिना जिथु जेंना जेंगोनाफोर एबा गेना गोरोन्थिफोर जिथु दाबो जोंनि समाजाव सोलिबाय थायो, जौ फाननायनिफ्राय लानानै जुवा गेलेनायनिफ्राय लानानै, दा बैफोर बिथिंफोरखौबो नोजोर होगोन आरो बेफोरनि सायाव फोसाबनो थाखाय आं जेसेबां हायो नाजागोन।